गुबुनखौ जेरै सौग'दों सारखौबो बिदि सौग'नो हागौमोन ना मानो बिदि खालामबाय थानो सारखौलाय जोंनि बर' जानानै जोंहा जुदि बे सारा गैयाबा जों थांनानै थानायनि जोंहा जेबो मुलाम्फायानो जानाय नङा। रायजो राजाफोर बा लोगोफोर बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बा थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाय बुजिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। थ' रन्जन दैमारि सारखौहाय 20 तारिखसिमल' सिगांहाय न'आव फैनो मोननाय बा थानो मोननाय होखादोंमोन। दा रन्जन दैमारि सारखौहाय गावनि थाग्रा जायगायाव लांफिनबाय बा जेनाखि जेलखाना जोबनानै दोनग्रा बे जायगायाव लांफिनबाय। थ' दा बेनिनो गोबां बे गामिनि मानसिफ्रा गोबां बेखौ लानानैहाय दुखु फोरमायदों बा दुखु प्रकास खालामदों। बयबो दुखु मोनदों रन्जन दैमारिखौ नांगौ जोंनो बेखौ नांगौ होननानै बयबो दुखु प्रकास खालामनानै गाबदों दुखु मोनदों आरो बिथांनि थाखाय मोदै फसरदों। दा बिथांनि सायाव बयबो फोथायनाय दङ बा आसा दङ बरसा दङ, नाथाय बे बरसाया दिनै दासिमबो मोगथाङाव महर जायाखै मोनाखै। माखासे दुथां माखासे मानसिफोरनि मेगननि नोजोरनिफ्राय बारग'नो हायाखै दाने उदां जानो हायाखै। दा नोंथांमोना बिनि भिडिअनि फुटेजखौ नायनानै लाबानो जाबाय। आङो बिनि भिडिअखौ एसे खोन्थानो नागिरदों बे गामिनि माखासे मानसिफोर बुंनाय आरो जेनाखि रन्जन दैमारि सारनि थांफिननायनि भिडिअ एसे क्लिप होनो सानदों आरो नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलां आरो बुजिनो नाजा आरो एसे। गुबुनखौ जेरै सौग'दों सारखौबो बिदि सौग'नो हागौमोन ना मानो बिदि खालामबाय थानो सारखौलाय जोंनि बर' जानानै जोंहा जुदि बे सारा गैयाबा जों थांनानै थानायनि जोंहा जेबो मुलाम्फायानो जानाय नङा। दान्दिसे बिथांनि सुथि लानानै फैनायनि थाखाय जों खौसेथि लोगो मोननायनि थाखाय जोबोद मोजां मोनदोंमोन। नाथाय दिनै दुखुनि बाथ्रा, दिनै बिथाङा जोंनि गासै गामिनि रायजो राजा बर' फिसा बयखौबो नागारनानै दिनै कारादन्द'आव फिन आरोबाव थांफिननांबाय। 35 बोसोरनि सिगाङाव एनडिबि आफादखौ दानानै बर' माहारिनि थाखाय उदांस्रिनि थाखाय बिथाङा दावहा नांदोंमोन पार्टियानि गेजेरजों। दिनै बिथाङा पार्टियानि गेजेरजों दावहा नांनायनि उनाव भारत सरकारा 2020 मायथाइनि 23 जानुवारि खालि आसाम सरकार, भारत सरकार आरो सोमावसारारि आफादफोरजों जि जेंना सुस्रांबाय बिटिआर एकर्ड जाबाय। बे पिस एकर्ड बिटिआर एकर्डनि बायदियै बिथाङा गनांगौ आरो थांनाय 9 तारिखनिफ्राय दिनै रन्जन दैमारि सारनि जोब्बाय। दिनै जोङो सारखौबो दिननानै फैगोन। बुंनो गोनां जेबो गैया जोंहा सानसे जोङो मोनगोन बर' जाथिया थागोन। मा बुंगोन नोंथाङा मा बुंगोन? जोंनो रन्जन दैमारि सारखौ जोंनो नांगौ। जों रन्जन नङाबा जोंबो थाया। रन्जना जोंनि जायगायाव फैथारगोन एबार फैनानै जों रन्जनखौ माब्लाबाबो जोङो नेवसिनो हाया, जों गारनो हाया। जोंनो नांगौ रन्जन दैमारि सारखौ। दान्दिसे बिथांनि सुथि लानानै फैनायनि थाखाय जों खौसेथि लोगो मोननायनि थाखाय जोबोद मोजां मोनदोंमोन। नाथाय दिनै दुखुनि बाथ्रा, दिनै बिथाङा जोंनि गासै गामिनि रायजो राजा बर' फिसा बयखौबो नागारनानै दिनै कारादन्द'आव फिन आरोबाव थांफिननांबाय। बिनि थाखाय जों दुखु मोनदों आरो आसा खालामो जेन मोजाङै मोजां बिथाङा सानसे समाव जोंनि खौसेथि जानानै बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन होननानै आं आसा थायो। बेखिनि बुंनो फोजोबो। दुखु मोनदों मानो होनबा जोंनि बर'नि थाखाय सारा जोंनि खर'मोन। दायो सारखौ लांदों, माबायदि बाहायगोन जों बेखौ मिथिया। खिन्थु जेसेबां दिन सारा थादोंमोन बेसेबां दिनालाय जों रंजानाय आरो मोजां मोनदोंमोन। नाथाय दिनै लांनायनि थाखाय जों जोबोद दुखु मोनदों, हाजार दुखु मोनदों। गुबुनखौ जेरै सौग'दों सारखौबो बिदि सौग'नो हागौमोन ना मानो बिदि खालामबाय थानो सारखौलाय जोंनि बर' जानानै जोंहा जुदि बे सारा गैयाबा जों थांनानै थानायनि जोंहा जेबो मुलाम्फायानो जानाय नङा। बेनिखायनो जोंनो सारखौ जेरैबाबो माबायदि सुबिदायै हायो बेबायदि जोंनो सारखौ नांगौ आरो सारखौ सौग'थारनांगौ। बे जोंनि मोन्थाय। जों बर' जानानै मानो सिगां मालाय गुबुननि सिङाव थादो? जोंनोबोथ' नांगौ ना मोन्थाय। साराथ' गावनि जिन्दगि गावनि जिबननि सोलिनानै जानो थाखाय सारा बेबायदि खालामाखै नङा, जोंनि बर' समाजनि थाखायसो खालामदों सारा। होमबा सारखौ दिनै गासैनि थाखाय सारखौल' मानो बेबायदि हारेसमेन्टखौ होदों? बेनिखायनो जोंनो सारखौ नांगौ। नोंथांमोना दा मिडियायाव जाबायदि
देखायदोंबा बुंदों बेल' नङा सारखौ बख'नो हानायनि लामाखौ जोंनो नांथारगौ आंनि बुंनो गोनाङा बेनो औ बियो नंगौ थारैनो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोङो बिदाय हरबाय बिथाङा 20 साननि थाखाय लिभआव फैदोंमोन जेलनिफ्राय आसा खालामदों जों जोंनि इसोरा जाहाथे बिथांखौ गनायाव एबा बेल होनायाव जाहाथे हेफाजाब होयो बेखौ जों आसा खालामदों आरो मानगोनां रायजो राजाफोरनि अननाय आरो बोर सारस्रिनायाव जोंनि नाजानायाव बिथाङा थारैनो गगोन होननानै जों फोथायो मानोना बेयो राजखान्थियारि जेंना बे राजखान्थियारि जेंनाखौ माब्लाबाबो बेबायदि जेल जोबनानै दोनबाय थानो हाया 20 सान न'आव फैनाय समाव गोबां बर' रायजो राजाफ्रा बिथांखौ बरायदोंमोन आरो लांनानै आलासि सोंदों आरो मान होदों मा बुंगोन बे समाव सारा जोङो मानगोनां एनडिपिनि गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोङो गोबां रायजो राजाफ्रा मान खालामदों बिथांखौ मानोना बिथाङा दिनैनिफ्राय 35 बोसोरनि सिगाङाव एनडिपि आफादखौ दानानै बर' माहारिनि थाखाय उदांस्रिनि थाखाय बिथाङा दावहा नांदोंमोन पार्टियानि गेजेरजों दिनै बिथाङा पार्टियानि गेजेरजों दावहा नांनायनि उनाव भारत सरकारा 2020 मायथाइनि 23 जानुवारि खालि आसाम सरकार भारत सरकार आरो सोमावसारारि आफादफोरजों जि जेंना सुस्रांबाय बिटिआर एकर्ड जाबाय बे पिस एकर्ड बिटिआर एकर्डनि बायदि बिथाङा गनांगौ आरो बिथांखौ बेबायदि सिंगेलै दाय बिजिरनाया बियो समान नोजोरै जायाखै मानोना आफादा सोरखारजों सावरायनानै एनडिपि आफादा सोरखारजों सावरायनानै जेंनाखौ फोजोबबाय बे हिसाबै दाय थाबावनांगौनि थाखाय बियो जुक्ति नङा नंगौ बिथाङा सिगाङावनो बे गोरोबथाया सुफुंजायैनि सिगाङावनो बिथाङा दाय फोनांजादों थेवब्लाबो बेफोरनि थाखायनोथ' सोमावसारदोंमोन बेफोरनि थाखायनोथ' जेंना सुस्रांनाय बिनिखायनो जोङो खावलायो जोङो सासे एक्स एनडिपि जानानै आरो दुलाराय रायजो राजानि जानानै जों खावलायो जाहाथे बिथाङा पिस एकर्डनि मुङाव गनांगौ आरो सुबुं माहारिनि थाखाय मोजांनि थाखाय खामानि मावनो बिथांखौ सुबिदा होनांगौ बेखौ जोङो लुबैयो